बेनिखायनो आबुं सिमाखौ सोरबा फैया बे बाबा लानानै फैबाय मलरबाय हेलो मोजां मिलायनानै बुंनाय हेलो हेलो उसमान हेलो हां जाबाय हेलो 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 Mulai bukan sekedar pribadi. Halo, online bermain, eba, berani kubeni niat, atas sulit bermain eba. Halo. Hai, kedan. Online bermain, atas sulit kubeni niat kozo. Dekho na lagi apa apa jadi ini. Asal segera buat orang beli. Hey, erna orang sana. Musuh kami beli juga atas suliku. Berbalik salam ke, benar asa lambat. Baru hari ini niatku, gotani, laki nani, musang. Aku sudah pikir bangun dari itu. Aku sudah berpikir. हम प्रॉब्लम होगा दानिया देवरी बिलावा कौन आदानी उठ होगा इसके देवरी ने किनी पे अब पर को हवाला उठा पाई किनी पे नियम को अब पर लेते पाई आगे शोलो आखरा नहीं जाए देवरी उठा jangan jauh dannya. Mana kelai? Mana nang rai ni? Di ni hakalah raya. बिथांमोना गोसो होनानै आदाफोरनि मोनजागोन दिनैनि बे गोथार दिननि बर'नि नेमखान्थि आसार खान्थिजों सोरांनि आलारि बाथि फोजोंनानै रायजो राजा दिनैनि बे गोथार मोनाबिलि समाव Bima Waisu Mutuni Bikayau, Serani Alare Badibu Saki dan Sehat Kabar Satu Saki dan Nane, Dinoi. Saya masih ke sana. Jauh lagi ni. Halo. Ini Lokpiram Busumutari Ari Bijia. Halo. Halo. Ini Lokpiram Busumutari Getar Julini San. Binikayno dini Raja Raja नोंथांमोनाबो सानसे बेलासे बिदिनो जाना थांगोन बेनिखायनो गोसो होनानै खोनासंनांगौ दौरिनि मोन्थोर गायनाय बा खोथा बुंनायखौ दावराव दावसिया उनाव जायो दिनै बे हाथाखौ दिनै मानो बावनाय जादों बे बावनायनि जाहोनानो जाहैबाय दिनैनि बे लोखिराम बसुमतारी Juri Rani Brahmo, Dile, Be Getar Juli, Be Getar Juli Au, Luza Pinai Raja Raja, Luza Pinai, Goto Gotai Kasih, Seroli Alai Batiku Federation of Southern Hatati Europa, Sati Tenadoi, Dile, Lokhiram Busumutari, Big Shai,
आरो जुरि ब्रह्म बिथांमोननि गोथार जुलिनि बे हाबथालाफ्रा खुंनायनि सानखौ लानानै दिनै रायजो राजा आइ आफाखौ लानानै आलारि बाथि फोजोंनानै दिनैनि बे गोथार सानजों लोगोसे आसा खुंनाय सानजों लोगोसे रायजो राजा आइ आफाखौ सानसे लानानै दिनैनि बे गोथार सानाव नुजाफैनाय आइ आफा बिदा फंबाय दिनै सान अखाफोरखौ लानानै बे आसा खुंनायखौ लानानै दिनै सोरांनि आलारि बाथि जेरै जोंदों आरो लक्ष्मीराम जुलिनि सोर आरो लक्ष्मीरामनि सोलो जिउ सोलेरा जेरै बिदिनो अरायबो न'खरनि गासै बिहाव बिखुनजो बिजावजालि गासिबो रायजो राजाजों गोरोबनानै फिसायनि खोथाखौ मानिनानै बिजिनि खोथाखौ मानिनानै दिनैनि बे गोथार हाथासुनि खुंनायजों लोगोसे अरायबो जोंथिमा आलारि जेरै जोंदों सान अखाफोर बिदिनो दिनैनि बे गोथार हाथासुनि फोरबोजों लोगोसे सोरां आलारि फोजोंनानै दिनै फिसाय महरै रायजो राजाखौ फैनानै बे सायावनो खुलुमनाय जासिगोन जय आफा बोराइ बाथौनि Hello. Jai Bangsa Gedan nih. Jai Getar Jule nih. Jai Onlang Krim Jang Nai nih. Mo장. Mabuji mondok Metro Kolej zona kan? Mo장. Deh.
तेरे मेरी कहानी तेरी मेरी game game